खुलुमबाय बिथोरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। सानबानि हाबाफारि लानानै रुपी दख'रा बाजारनि दुर्गा मन्दिरा 69थि दुर्गा फुजाखौ कभिड नेमखान्थिखौ फालिनानै खुंफुंनाय हाबाफारि लादों। इउपिपिएल दोलोआ भमराबिल गामि आफादनि नब्लाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव सावरायमेल खालामनाय जायो। फुंगा 15थि कनकेश्वर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। गरखा हारिनि मोनसे फोरबो लिगेल केगे एन जुलना। गसाइगावआव इउपिपिएलनि गिदिरथार आखाइ हमनाय हाबाफारि जानानै थाङो। मैया एनएलएबि आफादनि सेथि गायसननाय सान। एनएलएबि सोद्रोमाफोरा मैया ब्लक डनेटिन होदों। एनएलएबि आरो सोरखारजों सावरायनाय सोलिगासिनो। इनुएल मुसाहारि आरो गुनेश्वर कछारीया इउपिपिएलनि थाखाय जेबो टेक्स नङा। गबिन्द बसुमतारीआ बे बाथ्राखौ बुंनानै बाक्सानि सालबारि बियाबनिफ्राय मायुपारा कल'नि गामियाव दालांखौ बानायनानै होनो थाखाय सोरखारनिसिम खावलायदों। रानिखाता दुर्गा फुजा कमिटिनि बानजायनायाव 74थि दुर्गा फुजा फालिदों। मैया बर' हारिनि बिग्रायारि एनएलएबिनि गिबि गायसननाय सान आरो एनएलएबिनि गिबि गायसननाय सानखौ क'क्राझार सदरनि केमपन्सआव फालिनाय जायो। इनुएल मुसाहारिया गावनि मुलाम्फाखौल' नायगिदिंदों। दोलोनि खोथा जेबो सानाखै। बे बाथ्राखौ बुंदों दावबायसा बर'।